हेलौ मोहिनी रोंबाय दा एसे रोंबाय फाथोनि दुरुंजों बानायनाय आरो बे गासिबो नै बेखौहाय गासै स्टुडेन्टफ्रानो बानायनाय नामा औ गासिबो स्टुडेन्टफ्रानो बानायजोबो बहुद ट्रेनिं लानानै रोंनानै बानायनाय जोंना मेडामा जोंनाहाय गोबां बुस्थु फोरोंबाय जेरै जानिसै आपनियाव ट्रेनिं लानायनि अमा फिसिनाय आरो गामियाव ओरैनो फिसिनायजों मा फाराग थायो ओरैनो स्पेशली बेंगलिफ्रा बांसिन गानो बिदिखौहाय ना बेंगलि नेपालि अ बिजनेसखौ स्टार्ट खालामनो हाया बेनि थाखाय बिथांमोनहा लनबो एप्लाइ खालामनो हागोन कि जोंनाव ट्रेनिं लानानै प्लास जेनेबा खामानि मावहैनाय आरो बेनो टारगेटआ जोंना खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननोहाय गोजोनथाव खौरां होनो थाखाय आं नैबे भिडिअखौ बानायदों आं दिनै दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजलगावनि RSETI जायखौ बुंदों रुराल सेल्फ एमप्लयमेन्ट ट्रेनिं इनस्टिटिउट बेयो जाहैबाय आन्डार स्टेट बेंक अफ इन्डिया नैबो नुदों नोंथांमोना दा नैबे केम्पासाव आं दंफैयो बेनिफ्राय नैबे बिसिनि इनस्टिटिउसननि बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चार दा बेवहाय आं नोंथांमोननो खिन्थानि दा बेवहाय मेनलि फ्रियाव ट्रेनिं होनाय जायो स्पेशलि आनएमप्लयड जायफ्रा माने बेकार दा बेकारफोरनि थाखाय बिथांमोना फ्रि ट्रेनिं होयो रोखोमनि ट्रेनिं होयो जाय ट्रेनिंखौ लानानै सोलोंथाइ लानानै गाव गसंथानो हानायनि मोनसे राहाखौहाय खालामनानै होयो दा बेनिखायनो नोंथांमोननो डिटेल्स होलांनो नागिरदों जायफ्रा दा न'फ्राव बेकारि दं माबा मोनसे सोलोंनो माबा मोनसे मावनानै जानो गोसो जानाय दं नोंथांमोना गोसो होनानै नैबे भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय अब्ला हाबलांनि इनस्टिटिउसन सिङावहाय बे जाहैबाय बिसिनि अफिस ओमफ्राय बे जाहैबाय एन्ट्रि ओमफ्राय ओरै जाहैबाय सासे मेडाम दं नै खुलुमबाय मेडाम बे जाहैबाय मेडाम भानुजा नार्जारिमोन नामा भानुजा नार्जारि औ ओमफ्राय मेडामा मा बेवहाय नोंने माबाया मावनाय बेवहाय फेकाल्टि मेम्बार हिसाबै मावगासिनो दङ बेबायदि ओमफ्राय जों लोगोसे ओरैहाय रिसेपसन दं नै बिथां खुलुमबाय मा नाम आंनि नामा खोमदोन इस्लारि नोंनिलाय मा बेयाव दायथ'आ एटेन्डेन्स नायग्रा रिसेपसन एटेन्डेन्स औ मोजां ओमफ्राय बे जाहैबाय ट्रेनिं होग्रा फ्राय बे ट्रेनिं होग्राजोब नामा रुमफ्रा बांसिन औ नैबे जाहैबाय नो क्लासरुम बेवहाय गुबुन रोखोमनि ट्रेनिं होयो आरो बिथांमोना नैबे बिस्रा स्मार्ट क्लासरुमसै आरो बिसोरनिया भिजुवेलि फोरोंनाया मोजांसिन जायो नालाय नै बेबायदि नोंथांमोना बेयाव नुदों सिनायखाबाय बेफोर जाहैबाय सिविं मेसिन माने मा होननांगोन बेखौहाय टेलरिं मेसिनबो होनजाबाय नै बेखौ ट्रेनिं होबाय थायो दा बे जोब्बाय नामा ट्रेनिंआ औ दा टेलरिंआहाय नैबे फाइनान्सियेल इयारनियाहाय जोबनानै दङ जोङो दा नेक्स्ट फाइनान्सियेल इयार एप्रिलनिफ्राय जागायगोन एनुवेल एक्सन प्लानखौ आदसा गासिबो फ्रिखा दा औ जानाय थानाय गासिबो फ्रि दा बेखौनो आंबो बुंदों बेफोरबायदि फ्रियावनो मोननाय फेसिलिटिखौहाय गावनि स्किलखौ डेभेलप खालामनानै लानो हानायनि सुबिदाखौ बेयाव मोनो दा बेखायनो फै जगाजग खालाम जायफ्रा मिथियाखैमोन मोजाङै मिथिनानै ला जाहैबाय नों अफिस रुम बे सारमोन दं बेवहाय अफिसाव दानिया अन गयिं ट्रेनिं मा जागासिनो दं बेखौ जों मोनसे नायनि बे जाहैबाय नै क्लास रुम 2 बेयाव बर्थमान बिसोरो कम्पिउटार ट्रेनिं लानाय बे बेट्सआ मा कर्समोन बे बेट्सआहाय एसिस्टेन्ट बुक किपार कम्पिउटारानो जाहैबाय बेवहाय गासैबो कम्पिउटारनि प्लास टेलिनिबो बेवहाय क्लासाहाय कर्सआहाय दंदेरो आदसा बेसे गोबावनि कर्समोन 38 डेज बिसोर गासिबो ना ओमफ्राय बिसोरना दिनै जोब्बाय नामा दिनै जोब्बाय फाइनाल एग्जाम दिनैहाय फाइनाल एग्जाम होमब्ला नायनि फंबाय मा नाम नोंना हास्थाय ब्रह्म महानि खैलामैलानि ओमफ्राय मामोन कर्सआ एसिस्टेन्ट बुक किपार बा रोंदोंना रोङाखै रोंबाय दा माबायदि मोनदों फोरोंनायखौ मोजां मोनदों मोजां सोलोंनो हादों दा ओमफ्राय मा थांखि दं बेखौ फोजोबनानै डिग्रि जोबबावनांगौ दंबावो डिग्रि फोजोबनायनि उनाव दा डिग्रि फरायगासिनो दं नामा आदसा 4th सेमिस्टाराव दा बेबायदिनो अनगयिं स्टुडेन्टसफ्राबो कर्सखौ लानो हायो आरो टाइम एडजास्ट खालामनानैहाय ना नानि हेलौ मोहिनी रुनिकाटा मा नाम नोंबो बे कर्सखौनो लादोंमोन रोंबाय दा एसे रोंबाय ओमफ्राय दा अनगयिं स्टुडेन्ट ना मा नोंलाय फरायगासिनो मा फरायो आं बिए 4th सेमिस्टाराव फरायो फंबाय मोहिनी नोंलाय खुलुमबाय आंनि मुङा सन्जय बसुमतारी आं रुनिकाटा बान्दुगुरि गामिनि रुनिकाटा बान्दुगुरि फरायगासिनो नामा फरायगासिनो दं दा बे 4th सेमिस्टाराव आं दा फरायगासिनो दं पलिटिकेल मेजराव आदसा ओमफ्राय रोंबाय दा कर्सखौ रोंबाय जोंना मेडामा जोंनाहाय गोबां बुस्थु फोरोंबाय जेरै एक्सेल फोरोंबाय MS Word फोरोंबाय पावार पइन्ट फोरोंबाय बेनिफ्राय टेलि फोरोंबाय टेलियाव जों मारै एकाउन्टिं खालामो बेनि सोमोन्दै मेडामा जोंखौ फुरा डिटेल्स फोरोंजोब्बाय
जों बेखौ रोङा जोंनि थारमाने इयुनाव जों बेखौ जों एप्लाइ खालामनांगोन होननानै जों आसा खालामनानै थाबाय बेखौ मोजां मोजां हेल' खरफरा হয় साथिपुर ना আচ্ছা কি নাম महबूबा सुल्ताना কেনেকা লাগিছে শিকি কেনেকা শিকিছে শিকোৱাটো কেনেকা ভাল জানিছে এতিয়া আপুনিও ক'ত হয় হা বিলাসপুৰ কোনফালে হয় বিলাসপুৰ অঁ সেই কাজলগাঁও ৰোডটোৰ ফালে না বিলাসপুৰ অঁ আপুনিও হা মংলাগাঁও কি নাম सपना सुल्तान सरकार नामটো मिनारा अनगोयिं स्टुडेन्टसफ्राबो लानो हायो ड्रप आउटआबो लानो हायो बुस्थुआ नोंनि स्किलखौ बानायनांगौ आरो दा जेरैहाय बिसोर फंबाय बिनानावमोना बेयाव फैनानै 38 डेज ना मा होनदोंमोन मेडाम 38 डेजनि थाखाय बिथांमोना सम होनानै स्किल माबा मोनसे सोलोंनानै लाबाय बेखौहाय उननि समाव बिथांमोना बाहायनो हासिगोन बबेबा मोनसे खामानियावहाय बिथांमोननि कर्सआ नैबेनोमोन नै एसिस्टेन्ट बुक किपार दे बाय दानिया मोनसे मोजां ट्रेनिं कर्स गोबां कर्सफोरनि गेजेराव मोनसे कर्स बिथांमोना होयो बेनो जाहैबाय मा होनोमोनलाय बेखौ फाथो दिरुंजों ना मा होनांगोन मेडाम ना जुट प्रडाक्ट फाथोनि दुरुंजों बानायनाय आरो बे गासिबो नै बेखौहाय गासै स्टुडेन्टफ्रानो बानायनाय नामा गासिबो स्टुडेन्टफ्रानो बानायजोबो ट्रेनिं लानानै रोंनानै बानायनाय आच्छा जेन'बा नैबेफोर मा बुस्थु बेफोरो बांसिन हेन्डबेग डाइनिं मेट बिदि ओमफ्राय नैबेखौबो मोजां नुथारदों नै बिबार रं होब्ला साबसिन नुबावगोन ओमफ्राय नै बिबार दोनग्रा टेबोलाव दोनग्रा बथल नैबे डरमेट आथिं गाहुग्रा ना मा होनो ओमफ्राय बेफोर मा बा दराव आलायग्रा ओरैहाय बेफोर वाटार बथल लाग्रा बेफोर वाटार बथल लाग्रायानोसो बांसिन नै बेफोर गासिबो बेयाव सोलोंनानै रोंनानै बानायनाय बिसोरो सोलोंखांनानै गावबा गाव न'आव बानायगासिनोबो दङ गोबाङानो ना माब्ला होनायनिमोन बेखौ ना होबाय थाखायो बेखौ होबायानो थाखायो जोङो ट्रेनिंखौ दा बावैसोनो मोनसे गोदान ट्रेनिं लानो गोनां दं एबाराव एडमिसन लागोन ना लाया बेनि थाखाय एबाराव एडमिसन लानो दं दिनै गाबोननो लानो हागोन लानो हागोन दा दिनै गाबोननो एडमिसन लानो हागोन जायफ्रा नै बेफोरबायदि हेन्डक्राफ्ट आखाइजों बानायनाय फाथो दुरुंजों बा जुटजोंहाय बानायनाय जुटनि प्रडाक्ट नै बेफोरखौ सोलोंनो गोसो एडमिसना गयिं अन बेबो मोनसे बेवहाय जगाजग खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारावबो सोंहरनो हागोन ओमफ्राय बेबो नामा बेबो बेयावनो बानायनाय स्टुडेन्ट बानायनाय वाव नै टेडी बेयार बेनि आलदा कर्स ना बेजों ज' बिलाय बियो आलदा कर्स दा गैथ'वा बे कर्सआ बियो कर्सआ दङ दा नैबे मार्च माससिम बियो एप्रिलनि उनाव जागोन एप्रिलनि उनाव जाहैगोन आच्छा ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे मा बुस्थु बियो आगरबाथि धुपखाथि ना मा होनो धुपखाथि बेखौ बेयावनो बानायदों ना माथो बेवहायनो बानायदों हेन्डमेड ओमफ्राय बानायनो फोरोंनायनिबो कर्स दङ बेबो एडमिसन गयिं अन बेबो एडमिसना जागासिनो दङ जायफ्रा न'आव बेफोरबायदि थानानै बेफोरबायदि प्रडाक्सन बानायनानै फाननो गोसो बिजनेस खालामनो बिदिखौबो बेयावनो फ्रियावनो सोलोंफैनो हागोन नोंथांमोना नै जोंना टेक्निकेल स्किल प्लास सफ्ट स्किल होननानै बुंनाय दङ बेवहाय मार्केटिंनि एसे मार्केट सार्भे बेफोरनि एसे क्लासबो मोनफागोन आरो नोंथांमोना नैबे बर्डआव नुदों नै बे बाहेरानि मोनसे नटिस बर्ड बेवहाय बेफोर माखासे फिसा गुस्ला बा फ्रक बा स्कार्ट बिदि सुनाय नुदों बेबो गासै माने ट्रेनिं लानानै स्टुडेन्टफोर सुनाय बेफोरो नै दा बेफोरबायदि टेलरिंनि कर्सखौबो नोंथांमोना बेयाव लाफैनो हागोन दा टेलरिं कर्सखौ जायफ्रा लानो गोसो जानानै दं नोंथांमोना सिटखौ बुकिं खालामनो हायो दाबो टेलरिंनि थाखाय सिटखौ बुकिं खालामनो हागोन एप्रिलनि उनावनो माने ट्रेनिंआ जागायगोन जों लोगोसे नैबे माखासे नुदों नै गानग्रा खोमाव गानग्रा गोदोनायाव गानग्रा नै बेफोरो बे मा मेडाम हेन्डमेड जुवेलारि आखाइजों बानायजोबनाय दा बेखौ बानायनायखौबो फोरोङो बेफोरखौबो माबायदि बानायनांगौ गावनि आइडियाखौ माबायदि बाहायनांगौ टेकनिकखौ नोंथांमोनाबो सोलोंफैनो हायो आर्टिफिशियेल जुवेलारि मेकिं बा गाननाय मानाय बेसादफोरखौ माला सना बानायनो बेफोरखौबो फोरोङो नै
बे माने नैबेफोर बुस्थुआ बाहेरानिफ्राय लाबोनाय जेन'बा ओमफ्राय बेफोरखौ माबायदि रुजुनानै समाय होनांगौ स्पेशली बेंगलिफ्रा बांसिन गानो बिदिखौहाय ना बेंगलि नेपालि बे 30 जानुवारिनिफ्राय पिगारिनि ट्रेनिंखौ लागोन आरो बे अराउन्ड 31 डेजनि ट्रेनिं ओमफ्राय बिनि उनावथ' जों लागोन फास्ट फुडनि दङ ओमफ्राय जुट प्रडाक्ट जेनेबा बे फास्ट फुडआव मा फोरोङो फास्ट फुडआव जेनेबा सिगांथ' आलु सिंग्रा पक'रा बिदि फोरोङोमोन खिन्थु आजिखालिथ' जेनेबा चेन्जिं टाइमनि थाखाय एसे मेनुफ्राबो एसे मडार्नाइज जाबायथ' थ' ओंखायनो जेनेबा बार्गार सेन्डविच आजिखालि जा गोदान फास्ट फुड दङ बेफोरखौ फोरोंजोबनाय जायो आरो ओमफ्राय जोंना मास्टाराबो मोजां फैयो हाफ्लंनिफ्राय फैयो मास्टारा दा बेखौ रोंबायथाय नोङो दखान होनानै जानो हाबाय आरो बिनि उनाव आरामसे साहा दखान नट अनलि जेनेबा फास्ट फुडल' नङा इभेन माने बिजनेसखौ मारै सालायनांगौ मारै मेनेज खालामनांगौ इभेन जेनेबा जोंनि ट्रेनिंनि उनावहाय जोंनिफ्राय माबा लनखौ एप्लाइ जोंनि थ्रुयै एप्लाइ खालामनो हागोन आरो लनखौ थ' फास्ट फुड खुलिनो थाखायथ' बांद्राय एमाउन्टबो नाङा 50,000 to 1 lakh बानो जेनेबा मोनसे रड साइड स्टल खुलिनानै लानो हायो आरो बेखौनो जों लुगैयो आरो ना मानसिफ्रा कि जोंनाव ट्रेनिं लानानै प्लास जेनेबा खामानि मावहैनाय आरो बेनो टारगेटआ जोंना ओमफ्राय मा दंबावो ओमफ्राय बिनि उनाव जों लागोन जुट प्रडाक्टनिखौ लागोन ओमफ्राय जुट प्रडाक्ट माने नै बेफोर बानायनाय जुट प्रडाक्ट फाथोनिनो अनेकथा फाथोनि इक' फ्रेन्डलि बुस्थु जों बानायनाय फोरोङो आरो ओमफ्राय बिनि उनाव जोंनाव नेक्स्टआव दङ केन्डेल मेकिं केन्डेलाबो जेनेबा बे अर्नामेन्टेल केन्डेलनि जागोन आरो आजिखालिथ' बे नर्मेल केन्डेलखौथ' रावबो सावला नालाय अर्नामेन्टेल बा सेन्टेड केन्डेल बेफोरखौ जों फोरोंगोन आरो बिनि उनाव नेक्स्टआव जों लागोन जुट प्रडाक्ट होनदोंमोनथ' ओमफ्राय जोंनाव आरो मोनसे दंबावो बि किपिंनि आरो बि किपिं एन्ड हानि प्रडाक्सननि बेरे फिसिनाय एन्ड बेरे फिसिनायल' नङा जेनेबा हानि बा वेक्सनिफ्राय मा प्रडाक्ट बानायनो हायो बेखौबो जों इनक्लुड खालामगोन आरो ट्रेनिंआव आदसा थ' बेफोरखौनो जेनेबा बेनिफिट लाफैनो हागोन मानसिफ्रा जेनेबा अनेकानो मानसिया जेनेबा मिन्थिया जोंनाव बिदि ट्रेनिं सोलियो होननानै दा बेयो माने अनगयिं एडमिसन जागासिनो दं बेयो जोंनाव थ्रु आउट माने हल इयार जों एडमिसन लाखायो अपेन जाखायो जेनेबा जों 35 जन एप्लिकेन्ट जमा जाबानो जों बे प्रग्रामखौ खुङो आरो ओंखायनो जों डेटखौ माबाजों फिक्स खालामा डेट वाइज केन्डिडेट हिसाबै जों लायो आरो केन्डिडेटआ आदसा ग्रुप मोनसे जाब्लानो स्टार्ट खालामबाय आरो जों बेबायदि जों इन केम्पासबो ट्रेनिं होयो ओमफ्राय आउट केम्पासबो होयो थ' गावसोर जुदि मोनसे जायगायाव VCDC बा बबेबा कमिउनिटि सेन्टाराव जुदि बिसोर जुदि पजिसन जुदि ज' जानानै ज' जायोबा जों लानो हागोन आरो बेयाव थांनानै फोरोंहैगोन थांनानै फोरोंनो हागोन आरो ओमफ्राय नोंथांमोना माखासेखौ नायनानै लानो हागोन ने जेन'बा फ्रि ट्रेनिं पिग रियारिं माने अमा फिसिनाय नै बेलाय ओमफ्राय साहा दखान खुलिनाय हमनानै लादो बेबो फ्रि ट्रेनिंखा गासिबो फ्रियावनो जाजोबो ओमफ्राय डकुमेन्ट्सफोरखौ मा नांगौ होनोब्ला नै बेखौ नायनो हागोन बेजों लोगोसे जोंनि बर'फ्राथ' बिराद अमा फिसियो बिराद खस्थ' खालामनानै खरस गारनानैहाय अमा फिसियो ओमफ्राय देरनानै बोरैबाब्ला मा जायो बेमार जायो थैयो लस जायो दा बिनि थाखाय नोङो स्पेशेल ट्रेनिं मोनोब्ला आदब खायदाखौ मोनोब्ला नोंथांमोना माने मोजाङै अमाखौहाय माबोरैब्ला थाब फेदेरगोन मा आदार होनांगौ माबायदि फिसियोब्ला मोजां जायो बेफोरखौ रोंगोन जुदि बे ट्रेनिंखौ लायोब्ला दा बेनिखायनो आं सानो मोनफ्रोम बर' न'खरावथ' अमाखौ फिसिखायो दा अमा फिसिनायाबो मोनसे मोजां कर्स होननानै आं सानो जेरावहाय फ्रियावनो नैबे चिरांनि RSETIआ होगासिनो दङ बे खाबुखौ नोंथांमोना लानो हागोन आरो नैबे मेडामा जाहैबाय जोंना पिगारिनि माने पिग रेयारिंनि ट्रेनिं होग्रा डमेन स्किल ट्रेनार आदसा ट्रेनार आरो ओरैनो जों सिम्पोलावहाय अमा फिसिनायखौ फोरोंग्रा होनबाय जोङो ना ओमफ्राय मेडाम गामियाव फोरोंनाय ओमफ्राय ट्रेनिं लानायनि अमा फिसिनाय आरो गामियाव ओरैनो फिसिनायजों मा फाराग थायो ओरैनो फारागाहाय आइ थिंक साइन्टिफिक ट्रेनिंआहाय फाराग थायो एसेबाबो मानोकि जोंनि आगोलनि माबायाहाय मडेलाहाय एसे बेलेगमोन ओमफ्राय एसे बेलेग जायो आरो दा जों जेरै ट्रेनिं लादों दस्रायावहाय ओमफ्राय बे जाहैबाय साइन्टिफिक जाहैबाय थ' जोंबो बे साइन्टिफिक ट्रेनिंखौनो फोरोङो ओमफ्राय स्पेशेलि दाथ' RSETIआ एफा फ्रि ट्रेनिं होगासिनो दङ ओमफ्राय इभेन हस्टेलबो होयो फुडिंबो होयो सब फ्रियावनो होजोबो थ' आंनिबा मोजां मोनसे प्लेटफर्म बियो बयबो लानो ओमफ्राय सार्टिफाइडबो आरो सार्टिफिकेटआ ओमफ्राय बांसिनानो लन लानायनि थाखाय आरिनि थाखायबो हेल्प जायो आइ थिंक स' बयबो बेहाय ट्रेनिं लाफैनाया मोजां जागोन आरो जोंना 1 monthल'सो बांसिनानो मानसिफोरा बेनिफ्राय बांसिनबो ट्रेनिं लायो 6 months 1 yearनिबो लायो बाट 1 monthआहाय जेबो नंबावासो बाट 1 monthनि ट्रेनिंआव सब सोलोंनो हायाबाबो एटलिस्ट साम अफ इट आरो ना जोङो सोलोंनो हागोन नैबे डिरेक्टर सारनि रुम आरो औ
नैबे डिरेक्टर सार खुलुमबाय सार खुलुमबाय बे सारानो डिरेक्टर बे सारा जाहैबाय दशरथ ब्रह्म ओमफ्राय सारानो मा होनो स्टेट बेंकनि लिड बेंक मेनेजार स्टेट बेंकनि आरो औ डाइरेक्टर RSETI डाइरेक्टर अफ RSETI मोननै रल लागासिनो दं आरो सारा जोंनिनो बर' मानसि सिन्था गैया बे ट्रेनिंआ आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय एसे माने सबानोथ' इसिबां इयारलि बहुत मानसियानो फरा लेखा जानानै फैयो बा सोरबा स्कुल ड्रप आउट जायो सोरबाथ' साख्रि मोननो हाया बिनि थाखायनो सरकारा बेखौ RSETI खौ खुलिदों आरो डिस्ट्रिक्टआव मोनसे ट्रेनिं सेन्टार थायो जे माने बिना मुलिया माने उइदाउट एनि कस्ट फ्रि अफ ट्रेनिं होनाय जायो बेयाव थानायबो सुबिदा दं हस्टेल दं जानाय लोंनाय गासैबो फ्रिजोब आरो उद्देश्यआनो जाबाय माने रुराल इउथफोरखौ माने आनएमप्लयड बिथांमोनखौ बिना मुलिया ट्रेनिं होनानै गाव गावनो सेल्फ इमप्लयमेन्ट जानो हायो बिनि सुबिदा सरकारा बेखौ नाजादों आरो जाहाथे बयबो एसे खामाय सोलोंनानै गावनो सेल्फ इमप्लयमेन्ट जानो हायो खामायनो हायो बिनि थाखाय बे ट्रेनिं सेन्टारा दं आरो दा जोंनि काजलगावआव DTO अफिसनि खाथियावनो बेयो बैसोआ जाबाय 18निफ्राय 50 बोसोर बैसो माने महिला बा पुरुष बयबो लानो हायो आरो हिन्जाव हौवा बयबो लानो हायो ओमफ्राय बेनि उनाव सार ओरैबायदि न'खरबो थायो जायहा माने खामानिखौ सोलोंनानै रोंबाय बेनिफ्राय गावनि मावनांगौखौ बा बिजनेसखौ स्टार्ट खालामनो थाखाय रांनि प्रब्लेम जायो रां गैया जायो बिनि थाखाय माबाफोर साजेसन एडभाइस थायो नामा दा बे माबायावथ' दं स्किमावथ' दङ जोंनि RSETI स्किमाव माने जायहा फाइनान्सियेल उइक जाय गावनो बिजनेसखौ स्टार्ट खालामनो हाया बिनि थाखाय बिथांमोनहा लनबो एप्लाइ खालामनो हागोन थ' बेंकआवबो जों माने फेसिलिटेट माने सहाय खालामगोन माबोरै माने लनखौ एप्लाइ खालामनांगौ थ्रु माने जों बेंकआव फाथायहरगोन आरो बेनिफ्राय बेजों लोगोसे मोनसेबो कर्स होयो बेवहाय माने न' लुनाय सिमेन्टनि न' लुनाय दा सिमेन्टनि न' लुनायाव जोंनि माखासे गामियाव मिस्ट्रिफोर दं जायफ्रा मोजां नलेज गैया माने सोरबा मिस्ट्रिफोरजों थाफा रोंनाय बेनि स्थाय बेयाव फैनानै जुदि सोलोंफैयोब्ला साबसिन रोंनानै सार्टिफिकेटबो मोनलांगोन मानो होनोब्ला माने बेसेबां सिमेन्ट होनांगौ रडखौ माबायदि खाब्ला मजबुतसिन जायो बबे बालाया मोजां जायो माजों लुब्ला बेखौहाय माने साबसिन माबानो हायो बेखौ सिस्टेमेटिक वेहाय माबायदि मावनांगौ बेखौ फोरोंनाय जायो आरो ओमफ्राय मेडाम बेनि कर्सआबो स्टार्ट जागोन नामा कनक्रिट ना कर्सआबो स्टार्ट जागोन औ कर्सआबो जोङो दा एप्लिकेसन लागासिनो दंना एडमिसन बे आरो होमब्ला नोंथांमोना सार्टिफाइड मिस्ट्रिबो जागोन कारपेन्टार सार्टिफिकेट मोनगोन ओमफ्राय नै बेफोरबायदिखौ सिस्टेमेटिक लुनो हागोन आरो बेजों लोगोसे बिथांमोना मोनसे कर्स ट्रेनिं बेचखौ फोजोबबाय जाहैबाय बेनो जाहैबाय काल्टिभेशन माशरुम काल्टिभेशन बेनो जाहैबाय नै मैखुन बानायनाय जों बेने मा होनो मैखुन बानायनायखौथ' जोंनि मानसिफ्राबो दा आजिखालि गोबां नलेज दंसै दंनाया नाथाय नोंथांमोना सोलोंनो थाखाय जायगा मोनाखै बा फोरोंजायाखै जानो हागौ बेयाव फैयोब्ला फ्रियावनो सोलोंनानै थांनो मोनगोन बेफोर गासैबो बे सिङावनि बानायनाय मैखुनफोरा स्टुडेन्टफ्रानो बेयाव सोलोंनानै बानायनानै गालांनाय नै लोगोफोर नैबे केम्पास बिसिनि सिङावहाय नै फिथाइ सामथाइनि बिफांबो दं ग्रिनारि दंफां लाइफां दं दा आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों हस्टेल फेसिलिटिया दङ माने गोजाननिया लाइस' फाइस' खालामनो हाया उसुबिदा जायो बेनि थाखाय हस्टेल फेसिलिटि दं बेनिफ्राय जानाया गोथाव हैना होआ जानायाथ' स्टुडेन्टनिफ्राय जे ट्रेनिसफोरनिफ्राय जों खोनाफिननो मोनो बिसोरथ' बिराद मोजां मोनो जानायखौहाय कमप्लेन गैया हा माने नर्माल जानाय होयो आरो आरामै जेखौहाय जानानै गोजोनो नांनायखिनिखौ जाहोयो ओमफ्राय नैबे जाहैबाय बिसोरना हस्टेलनि न'आनो हस्टेल थाग्रा नैबेलाय हस्टेल ओमफ्राय बेजों लोगोसे हरै स्टाफ क्वार्टार दं आरो नै बे गासैबो बिदिनो केम्पास जोबखा ओमफ्राय बेजों लोगोसे आरोबाव नैबे हस्टेल गोदान हस्टेल लुगासिनो दंबावो नै बेलाय कनस्ट्राक्सन गयिं अन आरो बियो बेलाय एप्रिलसिमावनो कमप्लिट जागोन बेबो आरो स' लोगोफोर आंनि खावलायनाया बेनो नोंथांमोनाबो फैनो हागोन आरो नोंथांमोननि न'खरनि सोरबाफोर दङब्ला ओरैनो माने लामा आन्दायनानै थानाय मा मावनानै जानो ओमफ्राय बेफोरबायदिनो थानानै गोजानाव थांनानै खामानि मावलाबायनानै जाहैयो गाव गावनि आंगो जायगाखौ नागारनानै बिनि स्थाय जायखौ फ्रियावनो नोंथांमोना सोलोंनानै लानानै बेजोंनो माबा मोनसे मावनानै जानो हानायनि जिनाखि राहा बेखौ मोननो हायो अब्ला नोंथांमोना बे खाबुखौ लानांगौ होननानै आं सानो बेनिखायनो खावलायदों थाबैनो जगाजग खालाम स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार दङ मा कर्सखौ लागोन नोंथांमोना कर्सखौहाय सोंहरनानै नाम थाम होनानै माने अफिसाव रायज्लायहरनानैहाय थिग खालामनानै लानो हागोन नोंथांमोना